आं गिबियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोननो बयनिसिमबो बिग्रायनाय गाहाम जासिहरबाय आरो लोगोसे गिदिरफोरनो खुलुमनाय उन्दैफोरनो अननाय मोजां मोननाय गाहाम मोननायखौ जासिहरबाय। दा जोंनि गाहाय आलासि देहाया थिग नङा हिसाबै एसे माबादों थेवब्लाबो आसा खालामो आरज गाबोनि साजा देहाया थाबैनो मोजां जागोन। दा नोंथांमोनहा आं मोनसेल' खावलायनो सानग्रोदों गिबियावनो जे दिनै जोंनि आलासि बिथाङा देहाया थिग नङाब्लाबो माखासे खोथा सावरायनो फैदों माने देहा थिगै गैयियावबो सावरायनो फैदों माने मा हारियाव जेंनाया दं आरो सावरायनांगौआ दं आरो बेखौ बिथाङा हमदांनो हादों। आरो दिनै माइ हानाय बोथोरब्लाबो दा न'खराव गोबां खामानि दंब्लाबो फोरोंगिरिफ्राबो खामानि दङब्लाबो बयबो जाहाथे सानसेखौ दिनै नैबे मिशन बड'फा मिशनाव नोंथांमोनहा माने हारिखौ दानांगौ गेरेमसा जानांगौ बेखौ मोनदांनानै गाव गावनि समखौ जेब्ला होफैबाय दं बे समखौ जाहाथे नोंथांमोनहा आद्रि खालामालासिनो गाहाय आलासिया जा बुंदों बेखेवगिरिया जा बुंदों बा नोंथांमोनहा जेखौ मोनदांदों जायखौ नोंथांमोनहा लुगैखायोमोन रायज्लायखायोमोन बैफोरखौ माने नैबेखौ जों रायज्लायमारनांसिगोन नैबेखौ जों सानगारनांसिगोन नैबेहाय जों मावबांनांसिगोन बेखौ जों गारबांनांसिगोन बेखौ जाहाथे नोंथांमोनहा सानो आरो बेनि थाखाय नोंथांमोनहा ओरैनो थाङालासिनो गामियाव थांनानै सावरायफिनो साहा माने गलायावनो जा सकआवनो जा बाथौ मन्दिरावनो जा ब्रह्म मन्दिरावनो जा फरायसालियावनो जा नोंथांमोन सावरायलायो आं बेखौ गिबियावनो नोंथांमोनखौ आरज खालामना दोनखाबाय। दा खोथाया जाहैबाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै जे जोंनि बर' हारिखौ गेरेमसा जानांगौ होननानै जाय माने आफादगिरि जानाय समाव जोंनो मोनसे बर' हारिया गेरेमसा जानोब्ला जोंनि राव थुनलाइ हारिमु बेखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गावनि सिनायथिखौ बिखा फोदानानै होनो थाखाय गावनि हारिखौ रैखा खालामनो थाखाय जोंनो मोनसे आलादा न'खर नांगौ होननानै माने रायजो दाबिनाय सोमावसारनायखौ जोंनि जांख्रिखांनायखौ लाबोनाय बर'फोर ब्रह्मआ जे बुंलांदोंमोन बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा दालांनांगौ दा बिथांनि सानस्रिजों बिथांनि सानथौखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे मिशनखौ लानाय जादों आरो बे मिशननि गेजेरजों जों बेखौनो जों बिथाङा माने बड'फा बिथाङा होनलांदों जों बेखौनो जाहाथे मावनो हायो बेखौ जों नाजादों आरो दिनै बर'खौ माने गेरेमसा हारि जानोबा नोंथांमोनहा थारैनो मोजां बुजिगौ जे बे दुलाराय बर' फरायसा आफादा जायखिजाया बर' थुनलाइ आफादा बर' समाजा बा गुबुन आफादा माने खोथा बुङोब्ला माने बरायोब्ला बेबादि जेबो जानाय नङा जोंनिया बेहाय जोंनि रायजो राजाया थिग जानांगोन रायजो राजा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद गुबुन आफाद जों बयबो सावरायलायनानै हमदांलायनानै खामानिखौ मावलायोबासो बोस्रांलायोबासो जोंना जेंनाया जोबगोन आरो गेरेमसा जागोन। दा बड'फा बिथाङा बुंदोंमोन जे जों गेरेमसा जानोबा जोंनियाव जांख्रिथाय नांगोन जोंनि हारियाव आरो बे जांख्रिथाया जोंनि सोलोंथाइ लानायाव जानांगोन जोंनि आबादारिफोरनि आबाद मावनायाव जानांगोन जोंनि रां खामायनायाव जानांगोन जोंनि बेफार फालांगि खालामनायाव जानांगोन जोंनि हाबा हारिमुआव जानांगोन जोंनि हारिमुआव थुनलाइयाव जोंनि आइजोफोरनियाव धोरोम सिबिनायाव जेरावबो जोंनि जांख्रिखांनाया जानांगोन आरो बे जांख्रिखांनाया जानो थाखाय जोंनि गासैबो थाखोनि मानसिफ्राबो खामानि मावनांगोन। गिबियावनो सोलोंथाइफ्रा मावनांगोन फोरोंगिरिफ्रा मावनांगोन बिमा बिफा एबा दिथागिरि गार्जेनफ्रा मावनांगोन समाजनि मानसिफ्रा आफादफ्रा खामानि मावनांगोन। होमबा जों दिनै बेहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो जाहाथे गेरेमसा जानो हायो बिनि थाखाय जोङो गिबियावनो फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइखौ होनांगोन होननानै जों फोथायदों। मानोना गुन गोनां सोलोंथाइ होनो हायोब्लासो जों दिनै बर'फ्रा 36 लाखसो बर'फ्रा जोंनि गेजेराव रायजो जानानै दङ जिउ खुंनाय दङ। दा बे 36 लाख बर'फ्रा 5 बोसोरनि उनाव 10 बोसोरनि उनाव जों जौ फाग्ला जाहैजोबगोन ना जों थैहैजोबगोन ना जोङो गुबुननि सिङाव थागोन ना न'खर जा दङ बे गोमाजाबावगोन राव हारिमु गोमाजाबावगोन बे जोंनि फरायसाफोरनि उन जोलैफोरनि फंबाय बिनानाव लाइमोन बिथांमोननि आखायाव जोंनिया दंजोबो। दा बेखायनो जों बिथांमोनखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै साफा गोग्गो सुबुं गुन गोनां सुबुं गोग्गो समाजाव गोग्गो आखल आखुजों जोङो जिउ खुंनो हानाय साफा गुन गोनां मानसि जों खालामनो हानांगोन। ओंखायनो जों गुन गोनां सोलोंथाइ होनांगोन आरो बेजों लोगोसे जों बिथांमोननो हारिखौ मोजां मोननाय माखासे माबा होनांगोन जोङो। मानोना जों दिनै नुनो मोनदों जों बर'फोर दिनै BTC मोननायनि उनावबो जोंनि जायगायाव जों दिनै
बर'आ बिटिसि मोनदांहोनानै गावनि आथिं सिङाव जों गसंनो हायाखै जों सोलोंथाइनि खोथा बुं गावनि खोथा बुं हारिमुनि खोथा बुं हा हुनि खोथा बुं जों दिनै स्टेट गभर्नमेन्टनि सिङाव आसाम गभर्नमेन्टनि सिङाव आसामिसफोरनि सिङावसो जों थानांगोन जाय जों बेखौ जानो हायोबा माने जों गावनि आथिङाव गसंबा जोङो माने गाव हारसिं खामानि मावलाङोबा जों आलादा रायजोआवसो जों नांगौमोन नाथाय दिनै बिटिसिआव एसेब्लाबो दिनै स्कुल कलेज बा दिनै गुबुन गुबुन फसंथान एसेबाबो फैदों लामाफ्रा एसेबाबो फैदों हाफ्रा एसेब्लाबो क्लियार जादों नाथाय बे समाव जों दिनै सनितपुर जिल्लाफोरखौ नायोब्ला बिश्वनाथखौ नायोब्ला गहपुरखौ नायोब्ला जायफ्रा बिटिसिनि बायह्रायाव दङ बै बायह्रायाव थानाय जिल्लाफोरा बे बायह्रायाव थानाय जिल्लाफ्रा जों दिनै नुनो मोनदों हारसा जायगाफ्राव मालाय गावसिनियाव स्कुला प्रभिन्सियेलाइज जादोंब्लाबो हारसा जायगायाव मालाय गावसिनियाव नामगरा जोंख्लाबलायदोंब्लाबो जोंनि बर' ओनसोलाव गैया लामा गैया माने फोरोंगिरि गैया जोंनि ओनसोलाव लेखा माने बर'फोरनि थाखाय लेखा गैया लामा गैया हस्पिटाल गैया कलेज गैया बेबायदि माने ओरैबो जानानै दङ दा नोंथांमोननियाव गैसिननाय हिसाबै नोंथांमोननियाव बांसिन सोलोंनांगौ दङ फरायनायाव बांसिन जौगानांगौ दं रांखावरियाव बांसिन जौगानांगौ दं माने बांसिन खामानिया नोंथांमोननियाव जानांगौ दं हिसाबै जों मोनदांथियो जे माने बिटिसिनि बायह्रायावबा बर'फ्रा बांसिनै गोख्रों जानांगौ दं साबसिन जानांगौ दं होमबा बेहाय जोङो बिनि थाखाय जों सांग्रां जानांगोन जे जों दिनै गेरेमसा हारि दानायनि खोथा बुंबाय थादों बे गेरेमसा हारि दानायाव खिन्थु मोनसे गिदिरावनो जों नुनो मोनदों बेहाय जे जोंनि जेंनाया मा धोरोमा जोंनिया सुबुं माने अनजिमा पपुलेसन जों नुनो मोनदों गोदोनि समाव आरो दानि समाव माने गुबुन गुबुन स्टेटआबो दिनै बिराद गिनो गोनां जादों जाय स्टेटफ्राव दिनै बिराद बुरजा लेखा गोरों मानसि दङ बै स्टेटआवबो दिनै पपुलेसननि थाखाय गिनो गोनां जादों बा जों बर'फ्रा गोदो आंनि आफाखौनो खोन्थागोन जोंहानो आंनि न'आ क'क्राझाराव जोंनि आफामोनहा बिस्रा माने बिदा बिनानाव गासै बिस्रा 12 जनमोन जोंनि आफामोनहा दा बे 12 जननि गेजेराव जोंनि आबौमोनहा सोरबा फिसा सानैखौ लेखा फोरोंनो हाब्लाबो मानसि मोजां खालामनो हाबाबो साख्रि मावहोनो हाबाबो आखल आखु मोजां खालामनो हाबाबो बै समाव सानै मोजां खालामनानै बिराद माने गुन गोनांमोन थोजासेमोन नाथाय जों दानि दिनाव नुदों जोंनि माने गथ' गथाय खांनाया सासेल' जाबाय सोरनावबा खुनुरुखुम सानै दं बा सासे बा सानै बा जों दानि दिनाव जों गेरेमसा हारि दानांगौ होनदों आखल आखु गुन गोनां समाज गुन गोनां सोलोंथाइ IAS IPS नांगौ होननानै बुंदों प्रफेसर नांगौ होननानै बुंदों मोजां मानसि जों दानांगौ होननानै बुंदों हारिखौ रैखा खालामनांगौ होननानै बुंदों बा बे समाव मानसिफ्रा जुदि बिराद खम जालांबायब्ला दानि मानसिफ्रा गथ'आनो सासेल' सानैल' जादोंब्ला बा बे सासेल' सानैल' गथ'आ जुदि क्लास 9 आव फेल जानानै ड्रप आउट जाबाय क्लास 10 आव फरायनानै कलेज हाबनानै सिगारेट फाग्ला जाबाय ड्राग्स फाग्ला जाबाय जौ फाग्ला जाबाय सोरबा हिनजावसाया उन्दै बैसोआवनो हाबा जानानै माने जिउखौ बरबाद खालामनानै लाबाय होमबा जोंनि गेजेराव माने बे बिराद माने सासेल' नङा बिमा बिफाल' नङा गामि मोनसेल' नङा समाज मोनसेल' नङा जोंहा हारि हिसाबै बेहाय बिराद लस ओंखायनो जों बे गथ'आनो जुदि सासे सानैल'सैबा बे सासे सानै गथ'खौ जोङो बिराद अनसि जों माने मोजां मानसि खालामनांगोन आरो जों दिनै गेरेमसा हारि जानोबा जों दहाय जोंनि आलासि साराबो बुंलांदों जोंनि लेखा रोंनाय हारा गोजौ जानांगोन जोंनि दख'ना गामसा माने आर'नाइ जोंनि जानाय लोंनाय थानाय आसार खान्थि जोंनि धोरोम गासिबो जोंना जौगानांगौ होननानै बुंदों होमबा जोंनि ओनसोलाव दिनै आसामिसफ्रा बा गुबुन हारिया गावसिनि सिङाव दोननो नाजानानै जोंखौ जौगानायनिफ्राय गोजानाव दोननो नाजानानै जोंनाव जुदि स्कुल कलेज इउनिभारसिटिफोरखौनो हराब्ला जों दिनै जों बुंदों IIT फरायहैनांगौ इन्जिनियारिं कर्स लानांगौ इन्जिनियार जानांगौ डक्टर जानांगौ बिनि थाखाय मेडिकेल कलेजाव फरायनांगौ होमबा जोंनि बर' ओनसोलाव दिनै IIT गैयाब्ला मेडिकेल कलेज गैयाब्ला इन्जिनियारिं कलेज गैयाब्ला इउनिभारसिटि गैयाब्ला कलेज गैयाब्ला जों गाबोन तेजपुराव फरायहैनांगोन मंगलदैयाव फरायहैनांगोन गुवाहाटीयाव फरायहैनांगोन सोरबा दिल्लीयाव फरायहैगोन सोरबा चेन्नाइयाव फरायहैगोन बा बैहाय फरायहैनांखाथारगोन अब्लासो जों माने जिखौ जानो लुगैदों थांखिदों जों बेखौ माने जाहोनो हागोन दा खोथाया जाहैबाय मा फरायनाया फरायदों जों जानांगौ होननानै बुंदों दा जोंहा बेनि गेजेराव गेरेमसा हारि दानायनि खोथा बुंदों हारि हिसाबै थांनानै थानायनि खोथा बुंदों दा जोंहा बिमाया गंसे फैदों जाहाथे गाबोन दिसपुराव फरायहैनाय लोगो लोगो दिल्लीयाव फरायहैनाय लोगो लोगो जोंनि फरायसाफ्रा साफा बिराद गोरों डाक्टार साइन्टिस्ट इन्जिनियार जाखांनायनि उनाव जाहाथे बे बर' रावखौ रायज्लायनो रोङै दख'ना गाननो रोङै अनला ओंख्रि संनो रोङै
माने बर' रावजों लिरनो रोङै बैफोरबायदि गामिखौ बावनानै थांनाय बेबायदि जाहाथे दाजाथों बेबायदि जाहाथे जाया माने जों लुबैदों जोंहा माने जेरावबो गासिबो बिथिङाव जों गोसारजोबबासो जों गेरेमसा हारि जानो हागोन जों बेखौ बयबो मिथिगौ जे जों लुबैदों जोंनि मानसिया डाक्टार जानानै साइन्टिस्ट जानानै आमेरिकायावबो रायजो जाहैदों लण्डनावबो रायजो जाहैदों खिन्थु बे रायजो जाहैनायाव बेखौ खोन्थानो रोंथों गावनि फिसाफोरनो जों बर' आफा जोङो बिमाखौ आइ होनो फिफाखौ आफा होनो जोंहा बर' राव दं जोंनि जायगाया आसामाव थानाय बुरलुंबुथुरनि साहा जों रायजो जायो जोंना ओरै जारिमिन दं ओरै राजा दङमोन जोंनि हारिमुआ नैबेबायदि जों दख'ना गानो जों गामसा गानो आर'नाइया जोंनि मान जों खाम सिफुं जथा जों बाहायो जों ओरै ओंख्रि जायो जोंनि गामियाव ट्रेडिसना नैबेबायदि जोंनि मेथाइ खननाया ओरैबायदि मोसानाया नैबेबायदि जोंनि धोरोमा नैबायदि बैफोरखौ जाहाथे माने आमेरिकायाव थाबाबो दिल्लीयाव थाबाबो मुम्बाइआव थाबाबो जोंनि मानसिफ्रा बर' हिसाबै जाहाथे थांनानै थाथों जों बेनि थाखायबो खामानि मावनांगोन जों दिनै गिदिर गिदिर स्टेटफोर रायजोफोर जोंनि खाथि खालानि मेघालया बा जोङो मिज'राम जे जोंनि नर्थ इस्टआव बिथांमोनहा दिनै गोरों स्टेट होननानै बुंनांगोन जेराव माने बिथांमोननि सोलोंथाइनि हारा गोजौ जों बुंनांगोन खिन्थु बे सोलोंथाइनि हारा गोजौ लेखा गोरों जानाय स्टेटफोर बै स्टेटफ्राबो दिनै गाव गावनि हारिखौ लानानै बोरै थांनानै थानो हायो हारि हिसाबै बोरै थांनो हायो गेरेमसा हारि बोरै जानो हायो बेखौ बिथांमोनहाबो नाजादों दिनै मिज'रामनि कन्डिशना ओरैबायदि गामियाव जे जों मालाबा गावबुराफोरनाव जों सोङो गामियाव हाबोब्ला जों बर' गामियाव मा सोङो बे आदै नोंसिनि गामियाव माने साबेसे गथ'फ्रा माने साबेसे मानसि माने मेट्रिक पास जानाय दङ जों बे बाथ्राखौ दिनै बर' गामियाव सोङो खिन्थु मिज'रामाव मा सोंनो जाहैदों जे गावबुरा नोंसिनि गामियाव साबेसे आइएस अफिसार दं साबेसे आइपिएस अफिसार दं बे खोथाखौसो माने मिज'रामाव सोङो आरो बिसिनाव माने बिराद बुरजा मानसिया लेखा गोरों दङ दा जुदि जोंनियाव दिनै जों नुनो मोनो जोंनियाव माने मेट्रिकखौसो सोङो जोंनियाव दा दिनै जों नायदों मिज'रामाव इसिबां लेखा गोरों अफिसार बे अफिसार गेलेग्राबो दङ बिसिनाव नेसनेल प्लेयार बिराद बुरजा दं फुटबलाव दा नै साख्रि मोजां लानाय बिथांमोनाव दाख्लै गोबां दङ थेवब्लाबो दिनै बिसोरनाबो मोनसे थांखि लादों मा थांखि लादों गेरेमसा हारि जानाय हारि हिसाबै थांना थानाय दाख्लैसो निउसाव फैदोंमोन दिनै नभेम्बर जाबाय अक्ट'बर मासनि 2 तारिखआव मोनसे निउसाव फैदों जे मिज'रामावबो मोनसे फरायसा आफाद दं बे फरायसा आफादनि नामा मिज' जिरलाइ फल बे मिज' जिरलाइ फलआ मिज'रामाव थानाय स्कुल गिदिंदों कलेज गिदिंनानै मा खालामदों फरायसाफोरजों सावरायदों हारिखौ मोजां मोननो फोरोंदों आरो बेनिफ्राय थांखि लाहोदों जे नोङो मा जेखि थांखि लाया जेखि मानसि जाहैया नोङो मिज' जानानै थांनानै थागोन आरो बेनि थाखाय साफ्रोमबो फरायसाफोरखौ बिथांमोना समायखिरा लाहोदों मा समायखिरा लाहोदों गथ'फ्राबो समायखिरा लादों जे मा आं मिज' जानानै थांनानै थागोन आरो बेनि थाखाय आं मिज' हौवाखौनो मिज' हिनजावखौनो हाबा लानानै मिज' जानानै थांनानै थागोन होमबा दिनै नायदो मिज'राम जाय दिनै नर्थ इस्टआव फुटआव थायो बिथांमोननि प्रेसिडेन्टआ लेखा रोंनायनि हारा आइएस आइपिएस मेरला दं होननानै बुंदों गिनांगौआनो गैया माने बिराद गोरों जाबाय थेवब्लाबो जे माने हारि हिसाबै थांनानै थायाब्ला मिज'रामा गाबोन गुबुनारिफोरनि सिङाव जागोन गावनि राव हारिमु थुनलाइ गोमालांगोन बेखौ बिथांमोनहा बुजिदों मानोना महात्मा गान्धीयाबो फंसे बाथ्रा बुंलांदोंमोन जे लस अफ कालचार इज लस अफ आइडेन्टिटी हारिमुखौ गोमाजायोब्ला सिनायथिया गोमाजायो बा बे हारिमुआ गोमायोब्ला सिनायथिया गोमागोन बेखौ दिनै गोबां मानसिया बुजिनो हादों हमनो हादों आरो दिनै फिन खेबसेबाव लेखा रोंखानाय स्टेटआबो बेखौ माने नायदों आरो होमबा जोंनियाव जों नायदों जोङो आसामनि सिङाव दङ जोंहा माने सेपारेट रिपर्ट गैया सेपारेट रिपर्ट गैया जोङो दिनै नांगौ बायदि जोङो जोंनियाव बर'फोरनियाव नैबायदि जारिमिन दङ गथ'फ्रा नैबे खन्थाइखौ फरायनानै सोलोंनांगौ नैबे बैसागुनि सोमोन्दै सोलोंनांगौ नैबे बागुरुम्बानि सोमोन्दै सोलोंनांगौ नैबे खामनि सोमोन्दै सोलोंनांगौ नैबे नारजि ओंख्रिनि सोमोन्दै सोलोंनांगौ बिदि सोलोंहोनांगौ होननानै जों गाव हारसिङैनो जि दानाय फोरोंनांगौ आरिनांगौ होननानै जों कारिकुलामाव सोनो हाया जोङो सिलेबासाव सोनो हाया जोङो मानोना जोंहा दिनै गावहानो मोनसे निजा उदाङै खुंनो हानाय सेपारेट डिरेक्टरेट गैया किन्तु दिनै बिथांमोना दङ मिज'रामाव दिनै दङ नागालेण्डआवबो दिनै खालामदों नागालेण्डआव
दिनै बिथांमोनहाबो ओरैबायदि सांग्रां जादों नागालेण्डआव जेसेबां डन बस्क' स्कुल दं बे डन बस्क' स्कुलनि क्लास 11 आरो 12 एचएसनि माने स्ट्रिमादि केम जाया आर्ट्सबो जानो हागौ बियो कमार्सबो जानो हागौ बियो साइन्सबो जानो हागौ बै मिज'रामनि माने नागालेण्डनि डन बस्क' स्कुलाव बेखौ फोरोंदों जे मा गासैबो 11-12 क्लासनि हिन्जावसाफ्रा गावसोर जेबायदि माने जि दानो बै जिखौ दानो सोलोंथारनांगौ सासेबो फरायसाफ्राबो बारग'आ सोलोंथारनांगौ आरो हौवाफ्रा जेखाइ खबाइ हेबनाय संग्राय सान्द्रि हेबनाय टेबोल चेयार हेबनाय बे गासैखौ सोलोंनांगौ जादों बिथांमोनहा दिनै मानो खालामदों मानोना बिथांमोनहा दिनै हारि जानो आरो बेजों लोगोसे जाहाथे गथ'फ्रा उनाव रावबो बेखार जाहैया माने गाज्रि हुदायाव गोग्लैहैया हाबा हारिमु थायो गावसोरनि ट्रेडिसना थायो बिथांमोनहा बेखौ नायदों होमबा जों दिनै बर'फ्रा जों स्कुलाव बे कारिकुलामखौ बे सिलेबासखौ सोनानै लानो हायाखैब्ला बे खामानिखौ जों दिनै फोरोंगिरिफ्रा मावनो हायाखैब्ला बे खामानिखौ जों दिनै जोंनि बिमा बिफाया जोंनि रायजो राजाफ्रा जों मावनांगोन जों बयबो नुदों जों मिज'रामाव माने गुबुन हारिजों हाबा जाया जों गावजोंनो हाबा जागोन होनना बुंदों मानोना दिनै नुदों त्रिपुरायावथ' दिनै ओरैबायदि जाबाय त्रिपुराफ्रा गावसोर त्रिपुरायावनो मा जादों 25%ल'सै 95%ल'सै बेनिफ्राय गासिबो 75% 75% माने बांलादेशिफोरजों बांगालफोरजों बेंगलिफोरजों बेफोरजों बिथांमोना माने सिजाबाय होमबा गुबुन स्टेटफ्राबो बेबायदि जाया बिथांमोना बेखौ गिदों होमबा जों बर'फ्राबो गिनांगौ जानानै फैदों मानोना जोंनि पपुलेसनाबो बिराद खम जानानै फैबाय होमबा जोंबो दिनै गेरेमसा हारि जानांगौब्ला जोंबो थिग जानांसिगौ होमबा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा साहित्य सभाया बर' समाजा बिपिएफआ आबोबा जों दिनै स्कुल थांनानै जों समायखेरा लाहोजोबनो हाया जे मा नों बर'खौनो हाबा जानांगौ बर'खौनो हाबा लानांगौ बर' जानांगौ होननानै मानो लानो हाया मानोना जोंनि ओनसोला गुबुन हारिफोरजों जों गोरोबनानै थानाय मोनसे हारि माबा जायगा दं नङा होमबा जोङो सोरनियावबा जुदि दारि गोलावफोरजों ज' रायजो जाफादोंब्ला सोरनियावबा माने गाइखेर फानग्राफोरजों जादों सोरनियावबा माने बिगुर गोसोमफोरजों जादों सोरनियावबा माने स्कुलानो बर' मिडियाम जोखा होमबा जों ज' थांनानै बेबायदि खोथा बुंहैयोब्ला मालाबा जाय गामिया बिसोर गामिजों बेंजानाय बा सोरहाबा माने बिसोरजोंनो ज' दंखायो बेबायदि गामियाव दाङाबाजि कमप्लिट जालायनानै बिराद गिदिर माबा मोनसे खैफोद जोंनि गेजेराव फैनो हागौ बेखायनो बे हारि दानायनि मिशना जोंना सिंसो जानांगोन आरो बे हारि दानायनि मिशनखौ दिनै गुबुन जातिफ्रा दिनै लागासिनो दङ जों नुनो मोनदों राजबंशीफ्राबो दिनै सिरि माने बेबायदि हाबाफारिखौ खुंदों आरो बिथांमोनहा मोनायाव खुंदों दिनै मा जादों बिथांमोनहा ट्राइबेल जानाय थाखायनो दिनै दख'ना गानदों खांख्राइ जादों अमा जादों माने अमा फिदों बेबायदि खालामदों दिनै बिथांमोनहा बेबायदि सोलोंबाय थादों होनबा जोंहाबो जानांगोन जोंनि जाहाथे आइमोनहा मादैमोनहा माने जोङो बेखौ जों नायनांगोन जाहाथे जों स्कुलाव जेखौ फोरोंनो मोनाखै माने लेखा रोंनायजों जाया जों हारि हिसाबै थांना थानांगोन हिसाबै जों हारिनि खामानिखौ मावनो थाखाय माने न'खरफ्रोमबो जाहाथे समितिफोरावनो थाथों माने जों बालिपारायावनो थाथों बा गुबुनावनो थाथों जों सोरबा साख्रियानो मावथों आबादानो मावथों बिजनेसानो मावथों थेवबो जों जाहाथे सालखुन्था गान्दैया थाथों माने जि दानायखौ जों जाहाथे बयबो नुलायनानै जों रोंलांनो हाथों मानोना बे जायगाया जादोंमोन दिनै माने नुदों जोङो गुण'त्सब जाना थांदोंमोन बै गुण'त्सबआव जों नुदोंमोन बेहाय मोनसे सोंनाय फैदोंमोन जे मा माने सेवारिया माखौ बुङो होननानै बा बे सिगांनि फोरोंगिरिफोरा माने मोनथिदों माने बे दानाय लुनाया जोंनि बर'फोरनि हारिमु बेखौ ओंखायनो सोंदों बर'फोरनाव खिन्थु बर' गथ'फ्रा बेखौ सोंनायखौ फिननो हायाखै लास्ट मोनदोंमोन होनबा जों साननो गोनां जादों बे दाया फेल जानाया फरायसाफोरनि फेल जानाय ना फोरोंगिरिनि फेल जानाय ना बिमानि फेल जानाय ना बिमा बिफानि फेल जानाय ना बर' हारिनि फेल जानाय बे मोनसे सोंलु फैदों दा गिथाव जादों ओंखायनो जों बे दानाय लुनायखौ जों लानांगोन बेखौ बुंबाय आङो बे समाव आङो गोबां बाथ्रा बुंनांगौबाबो आं मालाबा लोगोनिखौ आं सानो मानोना जोङो सारा माने बाहायालासे लोमजानानै दं आं थाब थानो गोनांमोन आं बेहाय मोननैसल' बाथ्रा बुंनो सानदों बे बाहायदों आरो बाहायदोंबा जों बे गुबुनजों हाबा जानायखौ जोङो माने होबथानांगोन जों हारि हिसाबै थांना थानो होननानै बुंदों मिज'रामाबो जुदि थांखि लादोंब्ला नागाफ्राबो थांखि लादोंब्ला त्रिपुराफ्राबो थांखि लादोंब्ला जोंबो थांखि लानांगोन आरो बे थांखिया सोरबा रोंखांनाय राखांनाय 18 बोसोर बारखांनायनि उनाव बे जाया माने 18 बोसोर बारखाङोब्ला सोर बांलाजों हाबा जायो सोर गुबुन जायगाजों हाबा जायो बेखौ माने इउआनो संबिधानानो दिनै फ्रि खालामनो होखादों जों ओंखायनो जोङो बिमा बिफायासो गामि समाजासो जोंना थिग जानानै बेखौ जोङो होबथानांगोन बोरै होबथानांगोन माने हारिखौ मोजां मोननाय माबाखौ जों सोनानै होनो रोंनांगोन माने बेहाय माने सोरबा एक्सुआ सोरबा गुबुन आफादा बेहाय माने थांनानै
उनावसो जों मिथिनो मोनो जे उमुगा हाबा जाहैबायनो उमुगा उन्दै हाबा जाबायनो खिन्थु जोंनि आइजोफ्रा न'आवनो थायो नङा होमबा जोंनि आइजोफ्रा न'आवनो थायो जोंनि गामिनि मानसिफ्रा न'आव थायो होमबा जों नुनो मोनगोन सोरनि आखल आखुआ मा जादों सोरजों रायज्लायदों माबायदि जानो हागौ माने जोंनि पेरेन्टिंआनो जों गथ' गथाय खांनायानो उन्दैनिफ्रायनो मोजां जाखायोब्ला माने बै समाव हाजारखि जों दिल्ली मुम्बाइआव थाहैया माने बे माने आंहा बर' जानानै थांनो थागोन आं बर'जों हाबा जागोन होमबा बेनाव माने मोनसे साननाया फैगोन आरो बे बर' जानानै थाहैगोन आं बे समाव गोबां बाथ्रा बुंनो सानाखै जोंनि गेजेराव आलासि दंबावखायो बे बिथांमोनहा जों जासिगोन आं आसा खालामो माने मालाबा समाव लोगो मोनलायबावगोन आं बेखौनो बुंनो सानदों जे जों गेरेमसा हारि दानायाव जोङो माने जोंनि बर' हारिफ्राव थामजिसे लाख मानसिफ्रा दिनै जों थांनानै दङब्ला जों नुनो मोनदों जोंनि गेजेराव 4 लाख फरायसाफोर जोंनि गेजेराव दङ एलपि स्कुलनिफ्राय लानानै इउनिभार्सिटिसिम जोंनाव गासै 4 लाख फरायसाफोर दङ आरो बे 4 लाख फरायसाफोरखौ जोङो मोजाङै फोरोङोब्ला मोजाङै जोङो जोथोन लायोब्ला बेखौ माबायदि मानसि खालामनांगोन जोंनि धोरोम फसंथानावनो जा जोंनि स्कुलावनो जा जोंनि गामिनि मिथिङावनो जा बेबायदि सानलायनानै जोंनि गथ'फोरनि थाखाय जों बेबायदि कचिं होगोन नैबायदि जोङो नेम बानायगोन नैबायदि फोरोंगोन नैबेखौ होबथागोन आरो जों जुदि गाव गावनो जों थिग जायोब्ला गाबोन जोंखौ 5 बोसोर उनाव 10 बोसोर उनाव गेरेमसा बर' माहारि दानायाबो जोङो जाफुंहैगोन जोंनिया ओंखायनो बेखौ जों जानो थाखाय जों बयबो गाज्रिखौ नागारनानै मोजां जानो थाखाय नाजागोन आरो नोंथांमोनहा आलासि बिथांमोनहा बुंनाय बा जों सावरायनाय बे खोथाखौ जों नोंथांमोना सानबाय थाखायो बेखौ जाहाथे साननानै मोजां मावथांखि लायो बिथांखि लायो बेखौ आं बुंदों मानोना जोंना क'वा सिस्टेमा ससियेल सिस्टेमा जोंना मोजां जायोबानो मोजां जायो नङा होमबा ससियेल सिस्टेमा जुदि गोरोन्थि मावनायखौ दाय मावनायखौ साजाबो होनांगोन मोजां मावोब्ला जों बरायनांगोन बेजों माने जोङो माखासे गाज्रि मोजांखौ जों माने खालामनानै जों लानो हायो माने गामिनि समाज सिस्टेमानो जोंनि गावबुरा नेहाथारियानो गामियानो जोङो माने थिग खालामनानै लानो हायो जों मोजां थांखि लागोन आं बेखौ बुंबाय आं बे समाव गोबां बाथ्रा बुङालासिनो नोंथांमोनहा बेहाय जोबोद मोजाङै जोंनि हांख्रायनाय बायदि फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आं साबायखर बावबाय आरो फिन उनाव माब्लाबा नोंथांमोनजों जाहाथे लोगो मोनफैबावो आं बेखौबो आसा खालामबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा बयबो मोजाङै रायजो जायो बयबो मोजां आबाद मावनो हायो फरायसाफ्रा मोजां फरायनो हायो गाज्रि लामाखौ जों गारनो हायो गेरेमसा हारि दानायाव बयबो बाहागो लानो हायो आरो बयनिबो माने न'खराव सुबुं सम्पदा फैयो गोग्गो समाज जायो गेरेमसा हारि जायो बड'लेण्डखौ थाबैनो मोनफुंनो हायो जोङो साननो हानाय गोहोआ बारायो आं बेखौनो आर'ज गाबनानै आंनि जा बिबुंथि आं बेखौ एसेबां फोजोबबाय गोजोन्थों